खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव बिदिनो खोब जस लानानै दिनै आं भिडिअखौ लाबोदों नोंथांमोननि गेजेराव मानोना जोङो बेफोरबायदि टपिक्स जेब्लाबो रायलायाखै आरो दिनै माने गोदान टपिक्स लानानै नोंथांमोननि गेजेराव फैदों आरो टपिक्सआनो जाबाय धोनिया मानो धोनि आरो गोरिबा मानो गोरिबैनो थाबाय थायो। बेनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ आं खावलायहरो दि आंनि चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों बिथांमोना आंनि भिडिअनि सिङाव थानाय साबस्क्राइब बटनखौ क्लिक खालामनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो ला आरो भिडिअखौ बयनिख्रुइ सिगां नोंथांमोना लाइक बटनखौ क्लिक खालामनानै हो मानोना नोंथांमोना लाइक खालामबाथाय आंबो बिदिनो भिडिअ बानायलांबाय थानो साहस मोनो मोजां मोनो। थ' दाना भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना मिथिनो मोनदों दिनैनि भिडिअआ माबायदि जागोन आरो मा टपिक्सआव आं रायलायनो गिरदों। दिनै रायलायगोन जोङो धोनिया मानो धोनि आरो गोरिबा मानो गोरिब। ना बिनि थाखाय आं नोंथांमोननो मोननै फिसा फिसा स्ट'रि खोनासंहोग्रोनि बिनि बे स्ट'रिखौ खोनासंबा नोंथांमोना माने बुजिनायाव माने मोजांसिन जागोन। जोंनि आसलते गोरिब आरो धोनि मानसिनि माइन्डसेटफोरा मा रखम। दुनियाव बयनिख्रुइ बांसिन माने बाहायनाय सोदोबानो जाबाय धोनि आरो गोरिब। बयनिख्रुइ बांसिन बे मोननै सोदोबा माने बाहायनाय जायो दुनियायाव मानसिफोरनि खुगानिफ्राय ओंखारो बे सोदोब मोननैया। मानोना बे मोननैया खोब गेदेर प्रब्लेम जोंनि जिबननि आरो बेखौनो जों मिथिगोन बे भिडिअनि थ्रुआव नोंथांमोना भिडिअखौ माने जोबजासिम नायलांबाय था। सानै बिराद लोगो आरो सानैबो माने सेम बिजनेसखौनो मावो। सानसेखालि फुङावनो गावसोर माने खामानियाव थांनो गोनां टाइमाव बिराद गेदेर बार अखा हाना होबाय आरो बार अखा हानाय लोगो लोगो सासे लोगोआ गावनि हिनजावखौ बुंबाय दिनै आरो एमान अखा हाबाय आं आरो खामानियाव थांलिया बेदर लाबोनानै न'आवनो जोंहा जानांसिगोन बोथिसे दिनै आरामै दिनै आरो खामानियाव थांनाय जाया केन्सेल। आरो सासे लोगोआ होनदो हिनजावा आसलते बै खासेखौ थांनो थाखाय माना खालामदोंमोन जे दिनै एमान बार अखा हादो दिनै खामानियाव थांनो हादों न'आवनो था। नाथाय बै लोगो खासेया होनदो जे नङा नङा दिनै अखा बोथोर गासै मानसिफोरखौबो आङो न'आवनो लोगो मोनगोन आरो आङो आंनि प्रडाक्टखौ दिनै बांसिन सेल खालामनो हागोन। मानोना गासैखौबो आं न'आवनो लोगो मोनगोन आरो गामाखालिनिख्रुइ आङो दिनै बांसिन सेल खालामनो हागोन गतिके आं खामानियाव थांथारनांगोन। बे जाबाय सेकेन्ड नाम्बार माने लोगोनि खोन्था। आरो थिग बिदिनो जोंनि जिबनावबो बेबायदि माने बाहाना जोङो जायखिजाया खामानिखौ माने माबोरै सानसे रेस्ट लानो हागोन बेनि बाहाना जोङो नागिरगासिनो थायो आरो बै मानसियानो दिन बा दिन माने गोरिब जालांबाय थायो। आरो धोनि मानसिफोरा गावनि जि प्रेक्टिस गावनि जे कन्टिनिउ मावनांगौ खामानि बिखौ बिसोरो जेब्लाबो स्टप खालामा आरो बिनिखायनो बिसोरो मा धोनिनिफ्राय आरो बांसिन धोनि बिदि जालांबाय थायो। मानोना बिसोरो इनकामखौ जेब्लाबो गारा। आजिखालि जुगाव ओरैबायदि मानसि दं किसुमान जाय हप्तासेया जेबो मावा बेबो सानदेखालि माने रेस्ट खालामनो गिरो आरो जायफोरा मावनाय बिसोरथ' मावनायानो। नाथाय किसुमान ओरैबायदि मानसिबो दोङो माने जायफोरा एकदम गोरिबथार खामला मावनानै जायो बिसोरखौ नोंथांमोना नुगोन जे खामानि मावनो लिंनो थांगोन न'आव थेवबो बिसोरो माने मा होनगोन दिनै थाङा दे आंहा मोदोम सादो माबादो हेनटेन जायखिजाया मोनसे बाहाना नागिरनानै बिसोरो हप्तासेयाव खोब बेसि सानब्रै बा सानथाम खामानि मावगोन आरो बाखिखौ दिन बिसोरो न'आवनो बिदिनो जना गिदिंनानै आड्डा होनानै बिदिनो जालांबाय थायो। आरो बेफोर मानसियानो गोरिबनिख्रुइ गोरिब माने बिसोरनि गुस्थियानो पुरा बिदि गोरिब जालांबाय थायो। थिग बिदिनो आरो मोनसे फिसा स्ट'रि नोंथांमोननो आं खोनासंहोनि। गंसे दखानाव सानसेखालि सासे मानसि हाबफैबाय जेराव माने जि दखानमोन बेयाव मोजां मोजां लंपेन्ट गस्ला माबा माबि मोनो। थ' बे मानसिया हाबफैबाय आरो दखानिखौ बुंबाय जे आंनो लंपेन्ट सार्ट जरासे हरनाय। बिदि होननायाव दखानिया दिहुनना होबाय
दिहुनना होनानै दामखौ सोंबाय, सोंनायाव होनबाय जे 1500 टाका। होमबा बै कास्टमारा दखानिखौ बुंनायसै जे आरो खम दामनि एसे गैयाना? बिदि होननायाव दखानिया आरो एसे खम दामनि दिहुनना होबाय जे बै जरासे 1200 टाका। बिदि होननायाव बे कास्टमारा आरो बुंबाय जे आरो एसे खम दामनि दंबावोबा आरो खम दामनि हरगौ। नोंथांनि दखानाव बेसेबां माने लवेस्ट क्वालिटिनि गस्ला लंपेन्ट दं, बेखौ नोंथाङा जरासे आंनो दिहुननानै हर। बिदि होननायाव दखानिया दिहुनना हरबाय आरो हरनानै बुंबाय बे जरासेया माने 700 टाका, नाथाय बियो खनसे खननै सुबानो बिनि कालारफोरा खारजोबगोन, बेनिखायनो आं नोंथांनो आसलते बिदिखौ हरनो नागिराखैमोन। नाथाय नोंथाङा मानि थाखाय इमान खम दामनि माने गस्ला लंपेन्ट नागिरदों? गामाखालिथ' बिदि गस्ला लंपेन्ट नोंथाङा नागिरफेरा। बिदि बुंनायाव कास्टमारा बुंबाय जे मा खालामनो, दिनै आंनि माने ड्राइभार आंनि गारि सालायो, जोंहानि न'आवनो थायो, बिनि दिनै बार्थडे आरो बार्थडेआव गिफ्ट होनो थाखाय माने आङो लांनो नागिरदों। बिसोर आरो गोरिब मानसि मा खालामनो इमान दामनि गस्ला लंपेन्ट होननानै बिसोर इफोरनि मुल्य बुजिया, बिसोरनो माने बिदिखौनो हैनांगौ। बिदि होननानै बै मानसिया थांबाय आरो खै मास मान उनाव बै न'खरनिनो जाय ड्राइभारनि थाखाय माने बयनिख्रुइ खम दामनि गस्ला लंपेन्ट लांदोंमोन, बै ड्राइभारा बै दखानाव हाबफैबाय आरो हाबफैनायाव बुंबाय दे गस्ला लंपेन्ट जरासे नांगौ। बिदि होननायाव दखानिया दिहुनना होबाय आरो दखानिया दिहुनना होनानै बुंबाय बे जरासेया 1200 टाका दाम। बिदि बुंनायाव बे मानसिया होनबाय, जे कास्टमारा ड्राइभारा बुंबाय दे बिनिख्रुइ आरो मोजांसिन गैयाना नोंथांनि दखानाव? बिदि बुंनायाव दखानिया दिहुनबावना हरबाय जे बियो 2000 टाका। बिदि 2000 टाका बुंनायाव बे मानसिया नायबाय, नायनानै बुंबाय आरो इनिख्रुइ मोजांसिन गैया नामा? बिदि बुंनायाव दखानिया गावनि दखानाव थानाय बयनिख्रुइ मोजां जरासे ड्रेस दिहुनना होनानै बुंबाय जे बेनो जोंहानि दखाननि माने बयनिख्रुइ मोजां गस्ला लंपेन्ट जरासे आरो बिनि दामा जाबाय 3000 टाका। थ' बिदि बुंनायाव बे ड्राइभारा बुंबाय थिग दं, नोंथाङा पेक खालामना हर बेखौनो। आरो पेक खालामनानै बै दखानिया बे मानसिखौ सोंबाय, मानो नोंथाङा दिनै इमान दामनि गस्ला लंपेन्ट बायनो गिदों? नोंथाङाथ' जेब्लाबो इमान दामनि गस्ला लंपेन्ट बायनाय आं नुफेराखै। बिदि बुंनायाव बे मानसिया होनबाय जे दिनै आसलते आंनि मालिकनि बार्थडे, थांनाय बोसोर आङो जेबोखौनो होनो हायाखैमोन, बिनि थाखायनो गोसो सिङावनो सानबाय दंमोन एबार मोनसे माने जरासे मोजां ड्रेस आंनि मालिकनो हैनो होननानै। गतिके साननानै नाय नोंथांमोना माबोरै माने माइन्डसेटफोरा। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे आंनि चेनेलाव जायफोरा गोदानै फैदों आरोबाव खनसे खावलायहरबाय नोंथांमोनखौ चेनेलखौ प्लिज नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला। गोजोन्थों।